बर' नों लाजिनो रोङाखै जेब्ला नोङो सोरबा बर' दैदेनगिरिफोरनि सोरबा दावराव देख्रेबमोननि माखासे बै समाव आन्दालन खालायनायखौ नुनानैसो नोङो आबसुनि समाव सारनो आगान सुरदोंमोन। दिनै मोनायाव जेब्ला बर' दैदेनगिरिफ्रा लांजादों बेखौ नों लाजिनो रोङाखै प्रमद बर'। गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो भिडिअखौ गासिबो फुरा नायलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गिबि गिबियावनो आं दिनै खावलायो दिनै मोनायाव जेब्ला हरनि समाव 2:00-3:00 बाजियाव जेब्ला बर' दैदेनगिरिफोरखौ लाङो बेबायदि समाव गुसु गुसा समाव जेब्ला लांजादों बेखौ प्रमद बर'आ जेब्ला बिटिआरनि एकर्डखौ होनायनि उनाव जेब्ला बुंदोंमोन जोङो सोरबा बर'फोरनि सायाव जुदि सोरबा पुलिस अफिसारानो जा जिखुनु जाया सरकारा जुदि बर'फोरनि सायाव अननाय खालायोबा जों बेखौ जों माखासे बिजिरनो हानाय ट्रेन्सफार होनो हानाय जों पावारखौ जों मोनबाय होननानै जेब्ला बुंदोंमोन दिनैनि बे समाव प्रमद बर'आ लाजिनो रोङाखै। प्रमद बर'आ दिनैनि समाव लाजिनो रोङाखै जेरैबायदि जों बेखौसो बुंनांगोन साननैसोनि सिगां बिक्रम दैमारिया बुंदोंमोन जेब्ला माखासे आबसुनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा बुंदों माखासे बड'लेण्डनि माखासे सावरायलायनाय माखासे दा इन्डियानि माखासे माबाफ्राव गैथ'वा होनना बुंदों बेबायदिखौ बिक्रम दैमारिया बुंदों। बे आबसुनि माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे राजनितिकनि सार्टनि लबिफ्राव बेबायदि बाथ्राखौ बुंदों गोजौआव गैया बर'फोरनि माखासे बिजिरनांगौ बेसेबांबा रोमै रोमै गोजौआव गैया बर'फोरनि माखासे जारिमिना बेसेबांबा माने नुस'हरनाय जायगायाव गैया मोखाङावनो दं होनना बुंदों बिक्रमा। बेबायदिखौ आबसुनि दैदेनगिरिफ्रा लाजिनानै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा लाजिनानै बिक्रमनि सायाव माखासे दिनै खिथेरखौ होखारदों आरो दिनैनि बे समाव दिनै मोनायाव जेब्ला बिलटिफोरनि एकर्डआ ओरैबायदि मोजांमोन बिनि सायाव माखासे लाजि फोनांनो थाखाय बिटिआरनि जायफोर सालायगिरिफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे पुलिसनो खामानि मावनो थाखाय थुलुंगा होदों बेखौसो बुंनांगोन। रायजो राजा मोनफ्रोमबो आफादफ्रा बुंदों बिलटिनि एकर्डआ ओरैबायदि मोजांमोन होननानै जेब्ला बुंबाय थादों बेबायदि समाव बिलटिनि माखासे लाजि फोनांनो थाखाय एक्स बिलटिफोरनि माखासे लाजि फोनांनो थाखाय बेबायदि खामानिखौ जों मावदों होननानै बुंनो हायो। आरो माखासे दावराव देख्रेबफोरनि बुंबाय थानाय आरो एसटिनि माखासे खोथाफोरखौ बुंबाय थानायखौ लाजिनांनानै दिनै दावराव देख्रेबनि सायाव माखासे खिथेरखौ होखारदों आरो बिक्रमा साननैसो आबसुनि खोथा लानानै बा माखासे बर' रायजो राजाफोरनि खोथा लानाय माखासे खोथा बुंनायखौ दिनै लाजिनांनानै बिसोर साथाम मानसिखौ माखासे बर' रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे गावसोरनि गोहोखौ देखायनो थाखाय बेबायदि खामानि मावदों होननानै जों बुंनो हायो। बेबायदि जाथायाव प्रमद बर'आ आखाइ दं होननानै जों बुंनो हायो आरो इउपिपिएलनि साफ्रोमबो मानसिफोरखौ जों बुंनो हायो। बेनि थाखायनो आं खावलायो आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि सोद्रोमाफ्रा जुदि बर' रायजो राजाफोरनि जुदि सोमावसारनो एसेबां हास्थायदोंबा मानो थाखाय दिनै फंसेबो माथो होआखै जाथायखौ माने फंसेबो आबसुनि मानसिफ्रा माथो होआखै बेखौनो जों खावलायो। थाबैनो जुदि बर' रायजो राजाफोरनि खाथियाव दावराव देख्रेब आरो एक्स बिलटिनि आरो बिक्रम बे बिथांमोनखौ जि मोनायाव लांबाय बेबायदि समाव बिथांमोना मानो आबसुआ फंसेबो माथो होआखै आबसुनि सोद्रोमाफ्रा मानो थानायाव खेबसेबो खबर लानो थाङाखै बिनि सायाव जों रोखा बुंनो हायो इउपिपिएल सरकारनि आखाइ दं बिथांमोनखौ हर गेजेराव लांनाया बे जोंनि गेजेराव लाजिथावना। प्रमद बर'आ सोरनिफ्राय आन्दालन खालायनो सोलोंदों दावराव देख्रेबमोननिफ्राय सानसुमा खुंगुरमोननिफ्राय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिफ्राय प्रमद बर'आ सोलोंनानै बेबायदि गादियाव दिनै फैनो हादों। बिनि थाखायनो प्रमद बर'खौ आं खावलायो बिथाङा थाबैनो बेबायदि जाथायाव माथो होनांगौ आरो बिथांमोनखौ थाबैनो उदां खालायनांगौ नङाबा बर' हारिनि गेजेराव जिरायनानै थानायनि सम गैला। सरकारजों नांनायनि सिगां गिबिसिन प्रमद बर'नि लांगोनायाव हर सान जाया लोङा बिथांनि न'आव थानो गोनां बायध'था जागोन बर' रायजो राजाफ्रा बेखौ आं आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो खावलायो। बर' रायजो राजाफ्रा जुदि बेबायदि खालायजाबाय थायोब्ला अराय सम प्रमद बर'नि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि न' थांनानै बिथांमोननि न'आव जाया लोङा थाबाय थानो गोनां बायध'था जागोन होननानै आङो आंनि चेनेलनि गेजेराव आङो खावलायहरो।